लोगोफोर गिबि गिबियावनो खनसे फिन बरायहरनाय थाबाय लोगोफोर दिनै एसे अखा हाबाय आरोना जों माने ओरैबायदि जायगा गिदिंना फैबाय जिबायदि मानसिखौ लोगो हमनो थांदोंमोन आरो बे मानसिखौ लोगो मोनदियासै दा माने जोंनि गामिनि खाथिनिनो सासे बिहारिनि न'खराव जों माने साहा लोंनो होननानै हाबफैदों लोगोसे नोंथांमोना नायलांबानो जाबाय माबोरै साहा गाइखेर साहा मोनदों ना मोनला मिथिया बारु दा दखानाव एसे हाबथ'ना दङ अखा हादों माने जिबायदि मानसिखौ नागिरना थांदोंना लोगोफोर बे मानसिखौ माने जों लोगो मोनदियासै आरोना नायबानो जाबाय लोगोफोरा जिरायफैना दंफैयो माने जों साथाममोन आरोना लोगोफोर नायबानो जाबाय नै त माने न'फोरा जिबायदि गाहाय गाहायथारना नायनो मोजां मोजांथार नुयो नायाबानो नै दखानबो दंबो अबावसो दखान नायदो ओमफ्राय दा मोनायाव फैफिनगोन नामा दा मोनायाव सानना नायसै नोंलाय मिलायना मिलाया टाइमानो बिजियाव थाबाय थायोबाथ' फैफिनबावनो हमबा आरो अंकल हाय बोले क्वेश्चन एक बार हाय बोले क्वेश्चन एक बार वीडियो बनाइसे यूट्यूब দিব মানে हाय माने इना ना माने जों माने जायनि न'खराव थांदों माने मानसि दिनै देवबारमोन नालाय बाजाराव थांदों ओमफ्राय लोगोसे जों माने बै आंकोलनियाव माने एसे माने टाइम पास होदों गय जादों आरोना नोंथांमोना नायनो हागोन माने दायोथ' जेनेबा बर' भाषा रोङा नालाय दा जेनेबा फार्स्ट फैथारै मानसिफोरा माने केमेरायाव मा बुंनांगौ बारा मिथिनो नागिरा बेनिखायनो माने हाय होननोबो एसे खस्थ' मोनदों आरोना মই কৈ দিলোঁ চব কথাটো আপোনাৰ ঘৰটো ইয়াতে না এইটোৱে ধৰক ঘৰত কেইজন পৰিবাৰ আছে ঘৰত কেইজন পৰিবাৰ আছে ছয়জন না খেতি বাতি কৰে না মই আপোনাৰ ভিডিঅ'টো ইয়াত ৰেকৰ্ড কৰি আছে মানে মোৰ মানে ইউটিউব চেনেল আছে মানে আপুনি কেতিয়াবা মাজে মাজে ইউটিউব চাই বলা না ডাঙৰ মোবাইলত ইয়াত মানে মোৰ মানে এক্সট্ৰাকে চেনেল আছে মানে মানে য'ত যায় য'ত নাযায় মানে অলপ মানে ক্লিপ লৈ পেলাই মানে মোৰ চেনেল মানে আপলোড কৰা হয় মানে মানে অকণমান আপোনাৰ বিষয়ে মানে কথা সুধিম দোকানটো আপোনাৰ চেল হয় না নাই অলপ চলপ যেনিবা গাঁৱৰ মাজত দোকান হয় নে নাই অলপ চলপ চলে মানে 10-20 টকা হয় নাই ৰেটটো চবৰ একে না একে বহুত ভাল লাগিলে মানে আপোনাৰ খেতি বাতি এতিয়া খেতি মাটি আছে নাই খেতি মাটি নাই না ল'ৰাটো আছে নাই নাতি নেকি কেইজন बे माने जों गामिनिनो बर' गामिनि गेजेराव एसे माने गावर नामটো কি আছিলে আপোনাৰ গাঁৱৰ নামটো ইয়াত গাঁৱৰ নাম গড়িমুড়ি বিহাৰী গাঁও না তাত থাকা নহয় এইটো এইটো বিহাৰী গাঁও গড়িমুড়ি কয় আগৰ এইটো ক'ত জাগাত আছিলে কপচাপৰি পানী জাগাৰ আপোনাৰ গাই খুটি আছিল না চব পানী লৈ গ'ল না लोगोफोर मिथिबाय माने कपसापुरि ना एकदम बिराद बिथोर माने दैनि जायगायाव दंमोन माने बिसोरो लोगोसेयै माने मोसौ बोरमा माने दंमोन दंनाया माने दैनि थाखाय माने लांजोबबाय जायो आरोना बाखि सब मरिलेवला ना माने सब লৈ গ'ল বহুত ভাল লাগিলে চাচা দেই মই অলপ মানে অডিয়েন্সৰ অলপ কৈ দিলোঁ গাঁৱৰ মানে আমিতো বেলেগ জাগাত থাকে না সেইকাৰণে মানে গাঁৱত আহিলে মানে অলপ মানে লোকেশ্যনবিলাক ভাল দেখে অলপ ক্লিপ বনালে ভাল অডিয়েন্সটো কৈ থাকে মানে হয় নাই लोगोफोर बेखौनो आं बुंबाय आरो माने ससे क्लिप लानाय जाबाय माने जेबो दुखु साननो नाङा जेनेबा अखा बिराद हादों नाय माने फ्रि अखा हासोगारदों लोगोफ्रा माबासो रायलायलायबायलै नाय माने एकदम ओरैबायदि अखा नायनानै दै जाजोबथारदों लामाफोरा आरो कालबाराबो नाय माने दै जाथारसिगोन इबो ना फैयो आरो बिराद ना मोनजायो बोराया गिबाय खोमालै आसो जोंना बोराया गिबाय खोमा होनदों गिखानांगोन ओरैबायदि बिसोर माने जोंनि बर' जायगायाव माने नै लोगोफोर नाय माने जोंनि बर' गामियाव माने बेलेग हारि माना ओरैबायदि खालामोमोन ना नों बिनि बिखौ फंसे बाथ्रा बुंलाय जेनेबा बर'नि गेजेराव थाना बिसोर माबायदि बिसोर बिसोरो बर'नि जायगायाव थानानै बिराद सुख सान्थियाव थांनानै दं आरो दै जोंनिया दा बुंबाबो दानो दायावसो गोलैगोनलै आरो माने मा बुंनो आरोना बुंनो गोसो गैया जोंनिया दा इसोरखौ माबा मोनसे दाय खालामदै गाबोन नोंखौ आसिना खिथिगोन इसोरनि जायगायाव थां रावबो खिथिग्रा गैया होमबाबो जों दिनै मिलायनानै जानानै अनलायना दं ओमफ्राय अखा हाबाय नालाय हाबथ'बाय एसे माने सालोंसै आरोना जों बिहारिफोरनाव गाइखेर सा मोनो नालाय सोरनि गामियाव बेफोरबायदि दं माने जोंथ' दा मिथिया नालाय कमिसन खालामना खिन्थु जोंनि एकदम चारिफाले जेसेबां दंफां लाइफां गोथां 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 दं माने सब दं जोंनियाव माने बर' गोजार दै
नैबे गामि गंसेयावल' माने बिहारिफोर आरो बुंनो थाङोबा इसोर गामियाव दा बिहारिफोरा 20 घरसो जाबाय इबो बाङै बाङैसो जाबाय जों साथाम फैदोंमोन आदा दं फैयो जा माबा दङ आदै जों सासे न'खराव थांदोंमोन आरो माने मानसिया दा बेलासियाव फैगोन ना दा लोगोआव मोनसे जेबो नङा आरो बोराया जोंखौ गिदो होमबाबो जों फरायसा जेबो खामानि मावा नैना दखाना नै बोराया जोंखौ बिराद गिदो एकदमबारे जोंबो बायहेरायाव थाबाय थायो नालाय गावखौब्ला बुख्रुबग्रा रखम सोंदोमा माने जोंनि रावखौबो बिदि खालामा जेबो बोराया गिनानै थारमाने साहा लोंलांसैलै दे होमबालाय होनबाय आरो बिहामजोआनो जोंनि सिनाखि जाथारबाय नालाय जोंबो लोंनोसै आरो उन्दैनिफ्राय नुखानाय ना उन्दैनिफ्राय नुखानाय जों गामि ओनसोलनिनोखा आरो इसा बेलेगावसो दंमोन दासो गोदान खारबोनाय लोंलांसै आरो बे आंनि हा खाथियावनो बोरायनि न'आबो जोङो बेखायनो सिनायनाय हिसाबै साहा खलासे खलासे लोंनानै थांनो होननानै जों सानदों आरो लोगोसे बाथौ मन्दिर दं खाथियाव नै आरो बिसोरो माने बिहारिफोरा न'खरसे जाबायना बाथौआव जों माने जोंनि बर' गामिनि गेजेरावनो जेनेबा बिसोरना 28 घर दंमोन दे सिगां 28 घराव दा बिदा फंबाय गासैबो हाबा जाना बेलेग जानानै माने बिसोर माने गुबुन गुबुन माने न'खर दाजोबनानै माने एसे दा 30-35 घर जायो खोमा लोगोसेयै दा बिसोरो माने जोंनि बर' गामिनि गेजेरावनो बिराद मोजाङै दंथ'यो आरो जेबो गैया माने जोंबोथ' बर'फोराथ' जाबाय जेबो खालामखायाना जोंनिया आरो बुलाय सुलाय गैया बिटिआर नङाबाबो बिराद सुख सान्थियाव दङ जोंबो बिटिआराव थानो गोसोमोन नाथाय गेदेर गोलावानो माथो जोंखौ सोस'नासोखा नङाबा जों हारिनि थाखाय जोंनि जायगा बिटिआरनि बायहेरायाव थानायफोराबो बहुत हारिनि थाखाय जोंसो दा हारिमुखौ लाखिबाय दं नङाबाथ' गैया बिटिआरा जेबो गुन्दै गैया जा अकल फैसा थाखानिल' मामला आंनि पकेटाव बोरै हाबगोन आं बोरै माहाजोन जागोन बेल' दे बेखौनो बुंनानै जों माने दोनथ'ना जासिगोन लोगोफोर गाज्रि मोननाङा बैसागुआथ' जोंना सानब्रै मोसाबाय एकदम दिनै सानब्रै मोसानानै जों जेनेबा सासे आदाखौ लोगो हमथानोमोन लोगो मोनजासै एसेयावनो दोनथ'ना जासिगोन लोगोफोर मासे सोरनिबा सायाव बुंफ्लांनायाव गोरोन्थि जादोंब्ला निमाहा होबानो जाबाय निजेनो बर' हारिनि फिसा होननानै नङाबा लोगोफोर आं दिनैनि भिडिअखौ एसेयावनो फोजोबनोसै लोगोफोर बर' हारि जिउ गोलाव जाथों